कम्पिटिसनाव नोंथाङाबो बाहागो लानानै मा बुंनो बे समाव बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे गोथार जुथुम्मा डिमाकुसिनि दैमु नोगोराव खुंफुंनाय खोब गाजा गोमजायै बियो सोलिगासिनो दङ आरो फिरफिला बिरनाय थुनलाइ आफादनि जि गोथार फिरफिला मुंख्लंनो बिबार बावनाय गेदेमा सुबुंनो बिबार बावनाय बे मोजाङैनो जाफुंबाय मार्च पास जानानै थांबाय आरो दिनै सानसे गोबां माखासे हाबाफारिफोर दङ थारैनो बे जुथुम्मानि गेजेरजों डिमाकुसि उदालगुरिनि बे जुथुम्मानि गेजेरजों मुलुग दरबाराव बर' राव बर' थुनलाइ आरो बर' बिजों बेखौ आरोबाव राफोद आरो मजबुत खालामनायनि जों आगानसेबाव साहस मोनगोन आरो 64 बोसोराव बर' थुनलाइ आफादा जि मोनसे घात प्रतिघातनि गेजेरजों जि मोनसे जुजिनाय थासारिनि गेजेरजों जोंनि मिडियामखौ एस्टाब्लिश खालामनायनि बेलायाव जोंनि रावखौ गोसारहोनायनि बेलायाव जि मोनसे जुजिबोबाय आरो दिनै मुंख्लंफोरनि त्यागनि बिनिमयाव बर' रावा 90 सिदुलाव दिनै जायगा मोनबाय मर्यादा मोनबाय आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बियो दिनै थिसनजाबाय आरो लोगोसेनो बे रावनि मिडियामा दिनै क्लास 10 निफ्राय 12 सिम सौहैबाय बियो खोब खम समनि गेजेराव मोनसे जाफुंसारनाय आरो बेयाव बर' थुनलाइ आफादनि मेंनो रोङै हाबा मावनाय बे जि डाइरेक्शन आरो बिथांमोननि लिडारशिपनि थाखाय जोङो बे दैदेनगिरिफोरखौ जोङो मान होनांगोन खम समनि गेजेराव बर' हारिया जे बेखिनि एचिभमेन्ट मोनदों बुहुमनि मानसि भारतनि मानसि आसामनि गोबां सुबुङानो दिनै जोंखौ माने बाख्नायो आरो बेखिनि लामा हान्थिबोनायाव जथेस्थ' जोङो जेंना जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों दिनै बे जुथुम्मानि उनाव आरो बे जुथुम्मानि गेजेरजों फैबाय थानाय 50, 100, 200 बोसोरनि लामा हान्थिनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि बे जुथुम्मायाव थांखि आजावगोन आरो डेलिगेटआव सावरायगोन दा बेयाव हाजार हाजार सुबुंफ्रा बाहागो लादों नेपालनि बांलादेशनि वेस्ट बेंगलनि मेघालयनि दिल्लीनि गोबां थुनलाइनि थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदों आं सानो जे बर' रावा मोनसे गोथां राव अन्थाइ मुगानिफ्रायनो बर' रावा थांनानै दङमोन आरो प्रागज्यतिसपुर कामरुपा कसारि किंडम जि डाइनेस्टिफोर दङ बर' रावा गोथाङै थानायखायसो जोङो बर' हारि बर' सुबुं आरो बर' आइडेन्टिटिखौ जों दिनै रिक्लेम खालामनो हादों आरो बे रिक्लेम खालामनायनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि आइडेन्टिटि आरो जोंनि रावखौ जों दिनै मजबुत थासारियाव जों मोननो हाबाय थारैनो नैबे जुथुम्माया आरोबाव साबसिन जोंनि हारि दानायनि मोनसे माइलस्टोन जाथों बेखौनो आं मिजिंथिबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि जिखिनि इस्युसफोर दङ माखासे गोजाम इस्युआ रिजल्भ जाबाय गोदान इस्युआ काउन्टार जायो गणतान्त्रिक देशआव सरकारनि नीति पलिसिया सोलायो आरो जोंनि जौगानायनि जि मोनसे हाबा मावनाय जोंनि जि राइट्स आरो जोंनि जिखिनि अधिकारफोर बेयाव जोङो गोदान जिखिनि इस्युसफोर जोङो काउन्टार जायो दिनै जुडिशियेल सार्भिसाव बर' राव थिसननांगौ सिटेटआव बर' राव थिसननांगौ क्लास 12, 11, 12 हायार सेकेन्डारि आपग्रेडेशननि थाखाय जोङो पस्ट क्रिएसन नांगौ आरो हाबा मावनांगौ बेखिनि इस्युसआ दा जोंनि मोखाङाव गसंनानै दङ गाबोन गिबि मन्थ्रिया फैगोन बिथाङा थारैनो बिनि सायाव समाधान मोनसे होगोन जों आसाबादि बे थुनलाइ आफादाव बाहागो लानाय साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा आसाबादि आरो लोगोसेनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि आद्रा खामानि बे मोजाङै जाफुंगोन मैया आसामनि केबिनेट जिरायदों आसामनि गिबि मन्थ्रिया प्रेस मिट होदों प्रेस मिटनि लास्टआव बिथाङा मोनसे खोथा बुंदों आं जेखौ नायदों जे 2006 सनसिम जायफोर स्कुला बायदिसिना कारनाव थालांबाय बेखौ नायफिननानै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय केबिनेट साब कमिटि बिथांमोना दादों आरो बिनि गेजेरजों माखासे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि लामाखौ बिथांमोना लाफिनगोन होननानै बुंदों खिन्थु 6.3 जि दङ सुक्तिनि आधाराव जोंनि स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगोन आरो बेखौ लानानै जोङो खामानि मावगोन दाख्लैबावै 3 घन्टा जों धरना होबाय आरो बे धरना होनायनि उनावनो आसाम सरकारा जोंखौ रायलायनो लिंहरदों एबसुआ साहित्य सभाया जिखि एक्सन रिएक्सन जिखि स्टेटमेन्ट जिखि जोङो हाबा मावा मानो सरकारा जेब्लायबो जोंखौ एटेनसन होनो बाध्य कारन जोङो ओरैनो साधारन आफाद दानानै आफाद खालामाखै आरो माहारि आफादनि मर्यादाया जोङो ओरैनो बे स्टेटासाव मोनफैयाखै
दा बेखायनो थुनलाइ आफादा जि बुंगोन एबसुआ जि बुंगोन हारिजों लोगोसे सरकार आरो देशनि बुहुमनि मानसिफोरा बेखौ खोनासङो बिजिरो नायो जे बिथांमोना बे खोथाखौ मानो बुंदों आं बे फोरोंगिरि थिसनथाइनि बिथिङावबो गोबां आद्रा जानानै दं बेनि सायाव मा बुङो टिचार एपइन्टमेन्टनि प्रसेसा सोलिगासिनो आरो गोबां सिंगल टिचार दंबावो बेयाव फोजोबनांगोन आसाम सरकारा टाइम बाउन्ड SIU एप्रुभेलखौ बिटिआर सरकारनो हरनांगोन आरो स्टेट लेभेलाव जिखिनि एपइन्टमेन्टनि खामानि दङ सरकारा बेखौ गोख्रोङै मावनांगौ बेनो जोंनि दाबि गोजोन्थों